हागोन होननानै नोंथांनि सायाव फोथायनाय दं नामा? साफ्रोमबो मानसियानो गावबा गाव सेल्फ कनफिडेन्स थायो। जोंहाबो सेल्फ कनफिडेन्स दङ। बर' हारिया जों दङ। नंखायनो जोंहा फोथायनाय दङ जों एनडिपि गोजा मोनब्रै हानजाया क'अर्डिनेशन कमिटिनि जानानै फैगौ बिटिआरखौ जोंनि सिङाव लाबोनो हागोन एबा खुंथायखौ जोंनि आखायाव लाबोनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। इ ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै बरायनानै गोसोखौ माबायदि गोजोननाय मोनदों नोंथांमोना? सासे मानसिया जेब्ला सोरबा सासे मानसिजों बरायजागोन बे खोब दुबगांथावनानि बाथ्रा। नाथाय आं गाव दुबगाङालासिनो आं बरायजादों, आं बेखौ दुबगाङाखै। आं दुबगांदों बर' रायजो राजाफोरा दिनै खौसेथिखौ बरायदों आरो आं मिजिं खालामबावदों आफादनि जानानै बेखौनो बुंनो नागिरदों बर' रायजो राजाफोरा आइ आफामोना जोंनि अनसुलि बिमामोना जेरै जोंखौ बरायदों खौसेथिखौनो बिदि बरायबावथों होननानै आं मिजिं खालामबाय। दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों रायजोफोरनिसिम मेसेजआ बेनो जोंनो दा खौसेथिनि गोनां जादों। बावैसो आं मोनसे मेसेज होखाबाय रायजो राजानि सिगाङाव। जोङो मोनब्रै एनडिपि आफादा खौसे जाबाय आरो फैगौ 24 फेब्रुवारि खालि जोंहा मोनसे गेदेर सेलेब्रेसन दङ आरो बे एनडिपिनि थांनाय 34 बोसोरनि जोबथा सेलेब्रेसन बियो आरो बे जोबथा सेलेब्रेसनावहाय जों साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ बाहागो लाफैनो खावलायदों। मानोना जोङो हैदिनखालिनो डिक्लेयार खालामगोन जोङो पलिटिकेलि बिटिआरआवहाय बाहागो लागोन ना बाहागो लाया। खिन्थु सम्भाबनाया बेनो बांसिन जे जों पलिटिक्सआव बाहागो लागोन आरो जोङो रावबो पलिटिकेल पार्टिनि सिङावहाय मार्चआप जायालासिनो जोङो इन्डिपेन्डेन्टलि गेलेगोन। अब्लाबो जोंहा मोनसे अपेन डर पलिसि दङ। सोरबा पलिटिकेल पार्टिया एनडिपिनि क'अर्डिनेशन कमिटिजों गोरोबनानै आन्डारस्टेन्डिंआव सिट शेयारिं खालामलायनानै इलेक्सन गेलेनो नागिरदोंब्ला बा फैयोब्ला जों बिथांमोनखौ मस्ट वेलकाम खालामगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा दि वेलकाम खालामदों एनडिपि आफादखौ बिनि सायाव मा फोरमायगोन? बिथाङा वेलकाम खालामदों ना खालामाखै आं बेखौ मिथिया। खालामदोंब्ला खोब मोजां। अब्लाबो बियो फर्मेल डिसकासननिसो गोनांथि दङ। मानोना जोङो मोनसे पलिटिकेल हान्जाजों जोङो स्टेक हल्डारफोरा उइदाउट एनि एग्रिमेन्ट जोङो पलिटिकेलाव आखाइ होआ। जोङो एग्रिमेन्ट खालामनांगोन। बिथां वेलकाम खालामनायखौ जोंबो वेलकाम खालामदों। खिन्थु जोंहा माखासे कन्डिसन दङ। बे कन्डिसनखौ जाय आफादा राजखान्थियारि आफादा एक्सेप्ट खालामनो हागोन गोरलैयैनो बे आफादजों जोङो बा राजखान्थियारि हान्जाजों जोङो आन्डारस्टेन्डिंआवहाय एग्रिमेन्ट खालामलायनानै जोङो सिट शेयारिं खालामनानै फैगौ इलेक्सनाव बाहागो लानायनि जों मोनसे थिरांथा लादों। इउपिपिएलआनि एनडिपिखौ जमा गेलेगोन होननानै फोरमायदों। बे बेसेबां सैथो बेसेबां नंखाय बेनि सायाव मा फोरमायगोन? गासैबो राजखान्थियारि हान्जा एबा सुबुंहानो राजखान्थियाव आखाइ होनो हानाय गावबा गाव मोन्थाय दङ। बे गावनि जोनोमनि मोन्थाय जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया। बर' हारिखौ सिबिनो थाखाय आवगायबोनाय साफ्रोमबो बर' रायजो राजाहानो मोन्थाय दङ आरो बयबो जौगाहोनायनि थाखाय आखाइ होगोन। नाथाय रायजो राजानिसिम बेनो खावलायनाय जेखि पार्टियानो फैयाथों मानो जेखि हान्जायानो फैयाथों मानो बर' हारिखौ सिबिनो थाखाय पार्टि हिसाबै नायालासिनो बै बिनायसाखौ सायख'नानै बर' हारिखौ माबोरै दैदेनलांनो हागोन बेखौ बिजिरनानै इलेक्सनावहाय बाहागो लाथों एबा बे मानसिनो कास्टिं खालामथों बेखौसो आङो आफादनि जानानै क'अर्डिनेशन जानानै खावलायनाय थाबाय। ओरैनो नोंथांमोना फैबाय थानाय बिसायख'थियाव नोंथांमोननि हान्जाजोंनो सरकारखौ दानो हागोन होननानै नोंथांनि सायाव फोथायनाय दं नामा? साफ्रोमबो मानसियानो गावबा गाव सेल्फ कनफिडेन्स थायो। जोंहाबो सेल्फ कनफिडेन्स दङ। बर' हारिया जों दङ। नंखायनो जोंहा फोथायनाय दङ जों एनडिपि गोजा मोनब्रै हानजाया क'अर्डिनेशन कमिटिनि जानानै फैगौ बिटिआरखौ जोंनि सिङाव लाबोनो हागोन एबा खुंथायखौ जोंनि आखायाव लाबोनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। इ ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै बरायनानै गोसोखौ माबायदि गोजोननाय मोनदों नोंथांमोना? सासे मानसिया जेब्ला सोरबा सासे मानसिजों बरायजागोन बे खोब दुबगांथावनानि बाथ्रा। नाथाय आं गाव दुबगाङालासिनो आं बरायजादों, आं बेखौ दुबगाङाखै। आं दुबगांदों बर' रायजो राजाफोरा दिनै खौसेथिखौ बरायदों आरो आं मिजिं खालामबावदों आफादनि जानानै बेखौनो बुंनो नागिरदों बर' रायजो राजाफोरा आइ आफामोना जोंनि अनसुलि बिमामोना जेरै जोंखौ बरायदों खौसेथिखौनो बिदि बरायबावथों होननानै आं मिजिं खालामबाय।